ओंखारलानाय बे जाबाय एक्टर भिडिअ खालामनाय खदाल दिनैसो पुरा फेस टु फेस खालायना फैदों सानो दासो रजाया आंनि गार्लफ्रेन्डमोननि बे जाबाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि एडिना ब्लग चेनेलाव आरो फिन खनसे दिनै बरायहरनाय जालायबाय ओमफ्रायहाय लोगोफोर नोंथांमोना मोजाङै दं होननानै आं आसा खालामदों आरो आंबो मोजाङै दङ ओमफ्राय जोंहा नानिया जि डिस्टार्ब भिडिअ खालामबाबो ओमफ्राय दा आङो मोननैसो बाथ्रा लानानै फैदों बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय ओमफ्राय दासान्दिथ' माने खालि भाइराल अखा नायब्लानो भाइराल गोदान जायो अखा नायब्लानो भाइराल गोदान जायो खालि भाइराल खदालनि भाइराल जालायबाय आरो दायो मैदेरनि भाइराल थांखांलायबाय खदालनि फैलायबाय मिथिनि थांखांलायबाय आरो दाख्लैफोरसो दिपालिनि भाइराल थांखांलायबाय दा आङो गिबियावनो फंनैसो बाथ्रा बुंनायनि सिगां आङो नोंथांमोननियाव निमाहा बिहरग्रोदों लोगोफोर ओमफ्राय आंनि बुंनायफोरा माबा मोनसे भुलफोर जायोब्ला अन्नानै नोंथांमोना सुद्रायहरनो हागोन एबा बुंहरनो हागोन आरो लोगोफोर दा आङो एसे खदालनि बागै बुंनो नागिरदों माने खदालखौथ' बयबो सिनायखायोना लोगोफोर माने बिथाङा शर्ट भिडिअ गायो शर्ट फिल्म गायो ओमफ्राय दा बिथाङाखौथ' खदाल होननानै बुङोबा बयबो मिथिखायो बिथांनि मुङा खोरोमदाव ना बिथांखौ आङो बिजनियाव जेब्ला आं फरायदोंमोन ना अब्ला आं लोगो मोनबोदों आरोना बिथांखौ ओमफ्राय दा बिथांनिनो मोनसे भिडिअ भाइराल जानानै दं आरोना दानिसो आरो बिथांनि भिडिअ गोबां भाइराल जालायबाय बिथाङा माने सासे बिएफ गोनांखा बयफ्रेन्ड गोनांखा गार्लफ्रेन्डजों दावराव जादों आरोना दा बिथांनि भिडिअखौ एसे क्लिप होना होनोसै आङो नोंथांमोना नायलांदो बे आंनि गार्लफ्रेन्डमोन बे खदाल फिल्म एक्टर बानायनाय बाट आंनि गार्लफ्रेन्डआ ओरैसो ओंखारबाय हौवा खानि ओंखारलानाय बे जाबाय एक्टर भिडिअ खालामनाय खदाल दिनैसो पुरा फेस टु फेस खालायना फैदों सानो दासो रजाया आंनि गार्लफ्रेन्डमोननि बे जाबाय फिल्म बानायनाय खदाल मोखांखौ एखामादो लाजिनानै नोंथाङा ओमफ्राय दा मा बुंबावनो लोगोफोर नोंथांमोनानो नुखाबाय ओमफ्राय माने बै हिन्जावनि बिएफआ बानायदों आरोना भिडिअखौ बे हिन्जावनि बिएफआनो बानायनानै हगारदों जानांगौ आरो ओमफ्राय दा बिथाङाथ' थांबाय दायो ओमफ्राय दा आङो दिपालिनि फारसे बुंनो नागिरदों आरोना फंनैसो लोगोफोर फिसा लाफायाबाबो जाया फिसा गोनां मा बुंबावनो लोगोफोर लाग्राबो गैया नालाय ओमफ्राय दा नोंथांमोना मोजाङै खोनासंबानो जाबाय आरोना दिपालिनि माने फिसाया आपल'ड होदोंमोन मोनसे पस्ट होदोंमोन मोनसे फट' हौवाजों इडिट खालामनाय होननानै मिथिखायो बयबो इडिट खालामनाय होननानै बुंखादों बयबो ओमफ्राय माने गावसो इडिट खालामनाय ना दिपालियासो इडिट खालामनाय आं मिथिला बेखौबा बुंनो रोंला नाथाय लोगोफोर आं बेखौल' बुंनो नागिरदों आरोना फंनैसो बाथ्रा माने दिपालिजों हौवाजोंथ' गोबाव दिनानो जालांबाय आरोना फाथैलाय बिसिनानै ओमफ्राय दा दिपालिनि चेनेलखौथ' हौवाया सालायो ओमफ्राय दा हौवाया बिनिल' कन्टेन्ट लानानै फैयो ना दिपालिनि बागैल' बुंनो फैयो ओमफ्राय दा बेयाव गोबां मानसिफ्रा कमेन्ट हरनानै हौवाखौ जाम्बा बखा बायदिसिना माने बुंलागासिनो आरोना माने बिनि बागैल' बुङो नामा दस्रा कन्टेन्ट गैला नामा औ नंगौ माने बिनि बागैल' बुंबाय थायो माने मानसिफ्रा गोबां दुखुबो मोन्दों एबा गाज्रिबो मोन्दों सोरबा मोजांबो मोन्दों बिदिनो थाखायो नालाय मानसिफ्रा मोजां बुंनाय गाज्रि बुंनाय माने आंबो सानदों आरो माने आंनि बुंनाया गाज्रि जायोबा दुखु मोननाङा एबा आंखौ गाज्रि मोननाङा आरो लोगोफोर माने आंबो सानदों आरो बिसोर सानैजों गावस्रालायखाबायब्ला जेब्ला दिपालिया मा खालामा दा दिपालिनि जेना दा बेयो दायथ' गैला बेखौथ' बुंनो हायोना बयबो दा बिसोर फाथैलाय बिसिखाबाय नालाय बिसोर दा बुंलायनांगौ आं बुंनोसो रोंलायलांला लोगोफोर दा बिनियाव बुंनांगौ मोन्थाय गैला आरोना बेहा दा गावनि फिसा सासे दङ बेखौ फोरोंलांनो न'खर संसारनि थाखाय बियो सानफिननो हागोन आरोना लोगोफोर आलदा जाखालायबाय नालाय बेनिखायनो माने दा गोबां मानसिफ्रा दस्रा कन्टेन्ट लानानै फै होननानै बुंबाय थायोना बेखौ ओमफ्राय दा बियो बिनियाव माबा मोनसे खोथा बुंहरोबा बियो दुखु मोनो आरोना माने उल्था जबाब होयोना बियो माने सोरखौबा रेन्डि एबा गुन्दा नोंबो बिदिनोखा बेखायनो बिदि बुंहरदों बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो आरोना माने नोंथां बोरैबाफोर आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा दिपालिनि एक्स हासबेन्ड आंखौ दुखु मोननाङा आरोना माने आं बुंबाय गेजेरनि जानानै आरोना नोंथाङा जुदि नायदोंब्ला आरोना आंनि भिडिअखौ माने नोंसोरो जेराव गावस्रालायखाबाय नोंथांमोना गावबा गावनि माबाखौ सानलायनो हासिगोन आरोना ओमफ्राय दा आरो मैदेर बोराया मैदेर होननानै नायगासिनो दाख्लैनिफ्रायनो ओमफ्रायहाय आंहा सानदों आरो मा मैदेर ओमफ्राय बोराया बुंबाय थाबाय नालाय मैदेरनिफ्राय बे भिडिअबो नायदोंमोन ओमफ्राय आं बारा पात्ता खालामाखै आरोना
ओमफ्राय पात्ता खालामाखै नालाय ओमफ्राय आं उनाव मोजां खोनासंबाय बिदि बिदिसो होमबा बियो माने सासे सिख्लाखौ गोसोथोदों आरोना न'खर संसार गोनांखा थिखादार होनदों नामा ओमफ्राय दा बियो सनिया मुंनि उदालगुरिनि सिख्लाजों बियो गोसोथोलायनानै दावराव जादों आरोना माने हिन्जावजों नांलायलायनाय कल रेकर्डबो खोनाबाय ओमफ्राय दा बयबोथ' खोनाखाबाय आं बिनि बागै भिडिअ लाबोआखै माने आं बुंबायल' जास्ट फंनैसो ओमफ्राय दा सिख्लाफोरनि फारसे आं बुंनो नागिरदों माने बिथांमोनाबो एसे बुजिनो गोनां आरोना माने थाखा फैसाखौ नुनानै सोरनिबा न'खर संसारखौ संहार खालामनाया बिस्राबो गोरोन्थि जायो आरोना लोगोफोर माने बिस्रा फिसा दङ बिसि दङ बिदि आरोना मालायनि न'खर संसारखौ गावस्रा होनाय जायो आरोना ओमफ्राय दा जिखिनि हौवाफोरखौबो आं बुंबाय गावनि हिन्जाव थासेयावबो मालाय हिन्जावफोरखौ लानाया बुहुत गोरोन्थि आरोना दासाम बर' हारियाव बुहुत जोंनि समाजाव गोबां सानफ्रोमबो बिदिनो भाइराल ओंखारबाय थायोना लोगोफोर नंगौना नङा सानफ्रोमबो बिदिनो हौवा दोनखारलायनाय हिन्जाव गदाय लानाय बिदिनो ओमफ्राय आं फंसे बाथ्राखौ बुंदों आरोना माने सोरबा हिन्जाव गदायखौ लाबायब्ला बियो सानसे गावनि हिन्जाव गिबिखौ नागिरनानै फैफिनथारनांगोन 100%आव 90%आ हिन्जाव गिबिजों फैफिननाय दङ दे लोगोफोर बेखौबो आं नुबाय बेखौबो आं मिथियो आरो लोगोफोर ओमफ्राय बांसिन 10%आनो गदायजों थानाय आरो खिन्थु सान्ति गैया बियो थादोंबाबो ओमफ्राय बिदिनो न'खरखौबो संहार खालामना होनाय जायो सिख्लाफोरनि फारसेबो बुंबाय आङो माने गासै सिख्लाफोरानो बिदि नङा साफा सानै थायो 100आव अब्लाबो आं बुंबाय आरोना लोगोफोर दा आंनि बुंनांगौआ बेनोल'मोन ओमफ्रायहाय आं मा बुंबावनो आरोना लोगोफोर बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय माबाफोर आंनि बुंनाया गोरोन्थिफोर जादोंब्ला भुलफोर जादोंब्ला अन्नानै आंखौ निमाहा होदो थेंक इउ सै बाय बाय